हेलो फ्रेंड आंनि bklboro YouTube चेनेल नोंथांखौ आरो फिन गोदान बर दिनै आरो भिडिअ मोनसे लाना फैफिनलायबाय आं दा दोङो मेघालय शिलं बर्डारनि नैबे हाजोआव दोङो इनिफ्राय आं दा बेदर लाना फैदो इनिफ्राय जोङो राइस बानायना जागोन आं दिनै हासुङाव होनानै इनिफ्राय इखो सावनानै जागोन आं दिनै ओमफ्राय नोंथाङा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो इनबार नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव आं जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो भिडिअखौ होनबा जोङो सुरु खालामसै नैयाव होबाय दा जोङो फालौ पियाज हाइजें सामब्राम गुफुर इ जाबाय संख्रै मस्ला होयो ओमफ्राय बैयाव दा जों जानाय थाव हासुङाव सोगोन दोनथ'नोसै इखो साइडआव जों दायाव गाइस माइरं सोबाय नैयावहाय जों दायाव हैसोनोसै नैखिनाव इसिनिसो जों दायो ओमफ्राय इखो होथेबाय अरखौहाय लगायनोसै गाइस जों दा गाइस इखौहाय सावगासिनो ओमफ्राय अराबो नै जोंबायानो गाइस नै नोंथांमोना इनिफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम दिनै नायथारबानो जाबाय इनिफ्राय आं दायो मोननाय टाइमाव नोंसिनो आङो फारि फारि देखायलांगोन इनिफ्राय जानाय खाजाया इनिफ्राय दा मोनां जाथारबाय इनि मोनसिगोनानो मोनबायानो नों जागोन जों दा kalian boleh lihat testi jadul plan nggak ini pun bisa malah baper panen ini anak-anak lah aku mudah ya
भिडिअ लोगो मोनफिनसिगोन ओमफ्रायथ' आंनाबोथ' गैला जोब्बाय फाइनालि आंथ' जाखांजोब्बाय ओमफ्राय न'आव थांसै दा थांसैना एसे दै लोंनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय